दा जियानो जा फैनानै मोजां मोनफैदों। आनिफ्राय एसे सिगाङाव जिखिनि प्रग्राम जालांबाय मोसालांबाय बेफोरखौ नुनानै मोजां मोनदों। जिखिनि हाबाफारि जादों बेखौ आं दहायनिफ्रायनो खोनाबाय दङ। हाबाफारिया मोजां जालांदों, मोजां मोनदों। दा जियानो जा दिनै नैबे गामिया मा गामि गोलैयोमोनलाय बियो? फालसिगुलि, लावरिपारा, लांदांपारा। बे गामि गंथामसो जायोना गंसेल' जायोमोनलाय? गंनै। दिनै सालबारि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि जिखिनि हाबाफारि बेखौ नोंथांमोना खुंफुंनानै हरबाय, मोजां जादों। हाबाफारियाव जिखिनि जानांगौ बे जानानै थांबाय, मैयानिफ्राय जाबाय। दिनै नोंथांमोना आंखौ नुलायनो थाखाय बे हाबाफारियाव लिंहरदों। नुलायनानै मोजां मोनदों। दा माथो बे मोनथाम गामियाव गासिबो माथो हिनजाव गोजा। हौवाफोरा माव खारजोबदों? माव थायो नोंसिना हौवाफोरा? आं बुजिनानै मोनासै बुस्थु। माथो सासेबो हौवाफोर गैया? गासिबो हिनजाव। खोन्थाया नै ओरैबो जानो हागौ दानिया आथिखालाव मालाय रेशन कार्डबाबो हिनजावफोरासो मोनो, अरुनदयबाबो हिनजावफोरासो मोनो, कलेजावबो आरो स्कुटि मोनबाबो हिनजावफोरासो मोनो। मा मोनोमोनलाय आरो न'बाबो हिनजावफोरासो मोनो। हौवाफोरा जाम्बा बायदि नेनानै था न'। दा बिदिनो मोननायफोरावनो सानैसो हिनजावफोराबो एसे खर' बारबाय। माने बे न'नि नामावनो आइडि कार्ड बानायोना, बेयाव मा होयो भटार कार्ड हैनो थांनायावनो बहाबा माबा मोनसे मा होनोमोनलाय मा कार्ड दंमोनलाय, आधार कार्ड हैनायावनो थांनायावनो हौवाफोराबोथ' गावनिख्रुइ साबसिन दंना, खखाबाव दारि गोनां साफा फैसा थाखा गोनां। दाखा बेखौ नुनायावनो गावनि हौवाखौ मोनामग्रा दाना बेयाव थानाय आइजोफोरा बै बैसागोफ्राव साबैसे हौवाखौ गावनिखौ खुलुमो देनाय आखाइ थिखांनाय? माथो साब्रैसोल' थिखांदों। दाना दाख्लै बावैयाव रुपुयाव सोंदोंमोन आं, देनाय गावनि हौवाफोरखौ साबैसेया खुलुमो होनना आखाइ थिखांनो होदोंमोन आं। गैया। सासे बुरैयाथ' आंखौ बया रायहरगारबायलै। थै फाग्ला मेन्देला, लेवरा खुलुमगोन जोंगोर जाबाय। खायसे हौवाफोर दंना, सामफ्रामबो जुमाय लोङो, जुमाय लोंनानै गादा गुदा, फैसा थाइसे खामायनो हाया, हिनजावनो गाननाय जोमनाय होनो हाया, बेफोरबायदि हौवाखौ खुलुमगोन ना सोरबा मोनामब्रुं। दा हौवाफोरनावबो दाय दं। दा फाग्ला बे हिनजावनो दख'ना गांसेखौनो होनो हायाब्ला, गस्ला गांसे होनो हायाब्ला सोर फाग्ला हिनजावालाय खुलुमनो बेखौलाय? दा बेखायनो हौवाफोराबो एसे गोसो होनांगोन, हिनजावनो गाननाय जोमनाय होनो हानांगोन, फैसा थाखा होनो हागोन, जानाय लोंनायफोरखौ एसे मोजां होनो हानांगोन, अब्लासो खुलुमगोनब्रा। दा जियानो जा रायजो नोंथांमोननि गामिया एसेबां गोजान होननानै मिथिनायबा फैथारामोन आङो। फैनायाव एसे सिगाङाव एसे बर'आनो खोमा, बे एसे सिगाङाव मा गामि इयो? बै माबा बारबोनाय सिमलिगुरियाव एसे गारिखौबो ओरै एसे मेंनाय मोनबाय नालाय एसे गारिनिफ्राय ओंखारदोंमोन आङो। ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारनाया फै बेलाय मेन्देलासो खोमा जागोन। मेन्देला नङालै, आं बिदासो जायो होनना लादोंमोन आं। गैयाब्रा, मानिथारा। मानसिफ्रा ओरै थफबनानै जोबफैबाय आंखौ। ओमफ्राय सासे बुरैयानो थखन थुयै थुबाय सामफ्रामबो मेन्देला फैला, मेन्देला मा बुस्थु बिसोरलाय जाबाय।
बोरै बोरै आंबो नायनि होननानै ओरै थखनजों एरलायलायना नायखाय आंखौ खावब्ला नुबा आयौ मेन्देलाय मानसिसो बुरिया लुरिना ट्राकसो सानदोंमोन जाहैबाय मेन्देला बुरियाथ' जा मिनिगारखो मिनिनायावनो बुरिनि खिबुआ थांफ्लांगारबायलै जा खिबुआ थांबाय मिनिनाया बारा जाबाय जेसेबां मिनिदों खिबुआबो थांबाय फुफ्रु फाफ्रा फुफ्रुबा लास्टआवथ' बुरिया ज्राव ज्राव हासुगारबायलै थास' बिबार बुरिया थास' बिबार जादोंमोन खोमा साला बुरिखौलाय थांगोन नामालाय जादोंमोन साइसआ बिमा साइसना बोरै बुयो असलाय अरिजिनेलथार ओइ फैलाय फैनायबा थगायगौमोन आं थगायालाय मालाय बायदि नों आं असा फैलासो थगायो आं थगाया दा जियानो जा रायजो नोंथांमोन फैनानैथ' मोजां मोनदों नाथाय दुखु नांदों मा सासेबो हौवा गैया होननानै दुखु नांदों फरायसुला फरायनाय सेंग्राफोरबो दंना गैया जियानो जा आं दानि खोनानानै मोजां मोनदों बे गंनै गंथामसो गामियाव जिखिनि सेंग्राफोर दङ सिख्लाफोर दङ मालाय गामिनिफोर बायदि नङा जोबोद मोजां होननानै खोनादों खोनानानै मोजां मोनदों दा बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा साबैसे गावनि गथ'फोरखौ मेथाइ खननाय सावगारि आखिनाय दामनाय देनाय बेफोरबायदि मिउजिक स्कुलफोराव आर्ट कलेजफोराव आर्ट स्कुलफोराव हगारदेनाय आखाइ थिखांनाय सासेल' थिखांबाय मिउजिक स्कुल होननायखौ मिथिगौना मिथिया मिथिगौ सानै नै आंबो दं सार मिउजिक स्कुल दाना नोंथांमोना जोंनि आर्टिस्टफोरा जायफोरा एक्टर एक्ट्रिस दामग्रा देग्रा मोसाग्रा मुसुरग्रा बेयावथ' दिनै दायाव दामग्रा देग्रा गैया दादि आंखौ बेयाव लाबोदों आं बेसे लांगोन दा बिनिफ्राय खै हाजार लांगोन लांगोन 10,000 हा 10,000 लांनांगोन 10,000 जायो ना लांनांगोनसो जोंनो 50,000 लांगोन आं दा 50,000 थाइसे खमबाबो लाङा आं फाग्ला जायो नामा मोनायाव एसे हरदि हरला जोंनोसो लांनांगोन दा नोंथांमोना मिथिगौना मिथिया जायफोरा मेथाइ खनो जायफोरा मोसायो जायफोरा ड्रामा खालामो जायफोरा सिफुं दामनो रोंगौ जायफोरा माबा मोनसे जायखिया दामनो रोंगौ बिसोरो माब्लाबाबो ड्राग्स जाया जाय ड्राग्स जायो बेबो माब्लाबाबो सिफुं सुनो रोङा जाय ड्राग्स जायो बे माब्लाबाबो ड्रामा खालामनो हाया जाय ड्राग्स जायो बे माब्लाबाबो मेथाइ खननो रोङा जाय ड्राग्स जायो बे माब्लाबाबो दायना थफ्ला दामनो हाया दा बेखायनो बेयाव थानाय बिमा बिफाखौ आं खावलायगोन नोंगौ खायसे खायसे बिमा बिफाफोरा एबा गारजेनफोरा साननानै लायो आर्टिस्टफ्रा सिनेमायाव ओंखारग्राफ्रा गानाव हाबग्राफ्रा मेथाइ खनग्राफ्रा मोसाग्राफ्रा आखल आखुफ्रा मोजां जाया गाज्रि जायो सानै साथाम हाबा लायो दा पुलिस मिलिटारि प्रफेसार मास्टारफोराबोथ' सानै साथाम लाग्रा दंना चेयारमेनफोराबोथ' सानै साथाम लाग्रा दंना दानिया बै आर्टिस्टफोरखौ एसे सिनाय हायो नालाय दा बेखायनो गाज्रि सानना लाबाय थायो नाथाय नोंथांमोना साननानै नाय जोंनियाव गोबां एक्टर दं गोबां एक्ट्रेस दं सोर साबैसेया सानै लादों रावबोथ' लायाखै आखल आखुफ्राबो गाज्रि जाया दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि गेजेराव जेसेबां एक्ट्रेस दङ साफ्रोमबो MA पास जोंनियाव जेसेबां एक्टर दङ बिसोर BA पास MA पास जेसेबां एक्टर एक्ट्रेस दं बिसोर गोबां साख्रि मोननाय साख्रि मावनाय नाथाय जायफोरा साख्रि मावा जायफोरा एक्टर नङा जायफोरा एक्ट्रेस नङा जायफोरा दामनो रोङा जायफोरा मोसानो रोङा बिसोर मायावसो थायो ड्राग्स जानानैसो जानला मोनला थायो दाना नोंथांमोना मिथिगौ हमना ला बर'नि बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोनग्रा एक्ट्रेसासो नोंथांमोननि गेजेराव गेमस्रि
गेमस्रिखौ साबसिन मोनो होनना बुङो। नोंसोरनिफ्राय सोर साबसिन? फुजि ना हेलेना? हेलेना। दाना फुजि मोना, गेमस्रि मोना, हेलेना मोना मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो? मोनसे फिल्म बानायनायाव 2.5 लाखनिफ्राय 3.5 लाख लायो मोनसे फिल्माव। 2.5 लाखनिफ्राय 3.5 लाख। दाना सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां दरमा मोनो जागायजेननायाव हाबजेननाय लोगो लोगोनो? 40,000 मथा मथि 3.5 लाख 4 लाख बोसोरावसैबो। दाना होमबा मोनसे फिल्म बानायनायाव खैदिन नांगौ जोंनो? मोनसे फिल्म बानायनो थाखाय मथा मथि 15निफ्राय 20-25 दिन। दाना 15निफ्राय 20 दिन 25 दिनाव जुदि 2.5 लाख 3.5 लाख मोनोब्ला माथो लस दङ? दाना होमबा 2-3 फिल्म मोनबा बेसेबां मोनगोन बे एक्ट्रेसआ? 3 लाखबाबो 6 लाख। दाना होमबा माथो लस दङ गावनि फिसाखौ जुदि एक्ट्रेस बानायनायाव? बेनिफ्राय जायफोर एक्टर नोंथांमोननि गेजेराव सोरखौ साबसिन मोनो बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइ मोजांसिन एक्टर? हमना ला लिंसार, ओम प्रकाश, लिंसार सुकबिर लिंसार, राजिब लिंसार। दाना बिथांमोना मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो? बिथांमोनाबो मोनसे फिल्म बानायनायाव 3.5 लाख 3 लाख 4 लाख लायो। दाना बिदि जुदि मोनोब्ला बोसोराव जुदि 2-3 फिल्म मोनोबा बेसेबां लाख मोनगोन? माथो हाइ स्कुलनि मास्टारनिफ्रायसो बांसिन मोनो। होमबा सासे एक्टर जानायावलाय माथो लस दङ? दानिया बेयाव नोंथांमोननि गामियाव मेथाइ खनग्राखौ सोरखौ लाबोफेरखो? सुलेखा, मेनका, इलिसा सोरखौ लाबोफेरखो? रावखौबो लाबोफेराखै? अनसुमाल' फैबाय। मोनसोम, फुकन बिथांमोना जुदि मेथाइ खननो फैयोब्ला बेसेबां लायो? 80निफ्राय 1.5 लाख 2 लाख लायो मोनसे प्रग्राम बानायनायाव। दाना बिथांमोना सानफ्रामबो प्रग्राम मोनो। सोरनिबा बार्थडे, सोरनिबा बिफानि खारजो, बिमानि खारजो, एबसुनि कनफारेन्स, आनसलिकनिफ्राय जागायनानै डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल, साहित्य सभा थाबाय, प्राइमारिनिफ्राय जागायनानै डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल, एबसुनिफ्राय थाबाय। आनिफ्राय जायखिजाया सोरनिबा बार्थडे, सोरनिबा बिफानि कास माबा माबि सानफ्रामबो। ओमफ्राय हाइ स्कुलनि माबा माबि प्रग्राम, स्कुलनि माबा मोनसे प्रग्राम, बेफोराव बिथांमोना प्रग्राम मोनबाय थायो। दा जुदि सानसेयावनो 80,000 जुदि 90,000 मोनोब्ला बोसोरसेयाव बेसेबां मोनगोन? दाना होमबा मेथाइ खननानै जुदि जायोब्ला माथो लस दङ? बेनिफ्राय मेथाइ खनग्राफोरनि गेजेरावनो जोंनिया सुलेखा बायदेवआ सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिबो। बिथाङा दरमाबो मोनबाय थायो। मोनसे मेथाइ जुदि रेकर्डिं खालामनांगौबा बेसेबां थाखा मोनो? 50,000 30,000 मोनसे मेथाइ खननायावनो। थांनानैल' खनहैदो मथा मथि 20 मिनिट 25 मिनिटआव दोंसे मेथाइ फैयो। दाना होमबा बेसेबां थाखा मोनगोन? दाना होमबा जोंनो सासे मेथाइ खनग्रा जानायाव माथो लस दं? दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफोरखौ फरायनायाबो थाबाय थाथों। जाय खुदियाया दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, गेलेनाय बेफोराव गोसो होयो, बे फरायनायावबो गोसो होयो। जाय खुदियाया दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय, खेला दुला बेयाव गोसो गैया, बे फरायनायावबो एख' गैया, जेथिंबो जेबो गैया। दा बेखायनो बिमा बिफाफ्रा जोंनिया बेफोरावबो गोसो होनांगोन। दिनै नोंथांमोना मिथिगौ